इउपिपिआनो सरकार दागोन बे सियर माने एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै क'क्राझार जिल्लायाव जोङो मिनिमाम जोङो 7टा मोननो थांगासिनो। भट काउन्टिं सेन्टाराव थांनानै बर' लिडारफोरा मा बुंदों रायजोफोर काउन्टिंआ स्टार्ट जाहांबायानो बावैसो उनावनो फारि फारि नोंथांमोना मोनलांनो थांगासिनो दङ रिजाल्टखौ सोर बेसेबां मोनगोन सोर मा जागोन बिनि गेजेरावनो जों गोबांथार बर' आं फुल आपडेट होगासिनो दं बर' लिडारफोरनि खुगा खुगा सोलिबाय थानाय दायो जेरावहाय भटिं साननाय जागोन बे जायगायाव थांनानै मा बुंदों बिथांमोननिनो किसुमानखौ जों अभार कनफिडेन्सबो नुनो मोनदों माने जोंनो इदि खालामथारगोन इदि तारमाने गंलायनायानो गैथारखाया आरोना लिडारफोरनि आखुथाया एक्चुअली ओरैबायदिसो जानांगौ आंनि नुनायाव जिखि रिजाल्ट फैया बे रायजोनि सायाव सोनारगोन रायजोआ निस्सय जोंखौ मोजां मोनोब्ला रायजोआ जोंखौनो बासिगोन बा जोंहा फोथायनाय दं नै बेफोरबायदिसो जानांगौ आरो गुबुन मोनसे किसुमान मानसिया गाज्रि मोननानै दं दै सोरबा पर्टेलनि सोरबा निउसनि बै गोबाङानो बेफोर जाहैबाय लिडारफोरजों थाफाग्रा लिडारनिया आखुथाया मोजांब्लाबो लिडारफोरजों थाफाग्रा माखासे माने जिखुनु पार्टिनिखौनो बुंदों ओरैबायदि माने गावसोरखौ खायफा दै गासिखौबो होनाखै आं लेभेल देखायो जाहैदों माने गावसोरसो बस पाब्लिकजों जेरैबायदि रेसपन्स होनांगौ मोजां राय बेफोरबायदि गैया एक्चुअली लिडारफोरजों थाफाग्राफ्राबो जेसेबां हायो जोङो पलाइट एन्ड जेन्टल जानांगौ गुरै आखुनि पाब्लिकफोर फैयोबा रिसिभ खालामो सारा दङ बिदि रायलायनाय मानाय बेफोरावहाय बैफोरबो मोनसे सोनारो दै मेटार खालामो नङाबा बेयावनो लिडारफ्राबो जोंना माइनास जायो गोबां समावहाय दा जिखुनु बेफोरखौ दोनथ'दो गिबियावनो आं होग्रोगोन बयजोंबो मिथिजानाय डायनामिक लिडार मोननै जायगायाव दारायदों बिथां साराबो रनजित सारा मा बुंदों आरो बिनि उनाव आं डाइरेक्टलि फैगोन लरेन्स इस्लारि सारा मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय टाइम टु टाइम आरो बै नेक्स्ट चेनेलावबो आरो दा मा गोदान आपडेट फैयो नोंथांमोना आपडेटखौ हैनो नाजाबावगोन थ' जों बिदिब्ला नायलांनि बे गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय दिनै इउपिपिएलआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय मानोना बिटिआर हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै इउपिपिएलखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों जोंहा फोथायनाय दं इउपिपिएलआनो सरकार दागोन दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35 जौखोन्दो इउपिपिएलआ बारा भट मोननो हादों इउपिपिएलआनो सरकार दागोन बे सियर माने एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों जेबो बुङा बेखौ जोंहा हाइकमान्ड दङ हाइकमान्डआ बुंगोन जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो 24निख्रुइबो बांसिन देरहासार जानानै सरकारा जोंनो दाखागोन जोङो हयथ' जानो हागौ सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो एनडिए दं हिसाबै बिनि बाथ्राया उनाव बे अब्लाबो जोंनाव जे फ्रि फल मोनसे एलायन्स जायाखै पस्ट पल एलायन्सनि बाथ्राखौ हाइकमान्डआ मा खालामो क'क्राझार जिल्लायाव जोङो मिनिमाम जोङो 7टा मोननो थांगासिनो दङ बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय दिनै इउपिपिएलआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय मानोना बिटिआर हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै इउपिपिएलखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों जोंहा फोथायनाय दं इउपिपिएलआनो सरकार दागोन दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35 जौखोन्दो इउपिपिएलआ बारा भट मोननो हादों काउन्टिंটো आरम्भ হ'বই চালাকাটি সমষ্টি হিচাপে আগৰ পৰাই মোৰ মানে এটা দৃঢ় বিশ্বাস আছে আৰু সেইমতে আমাৰ যিবিলাক আমাৰ বুথ কমিটিৰ যিবিলাক কাউন্টিং এই কাউন্টিঙত আমি 5-6 হাজাৰ বেছি আমি ভোট পাই আছো আমাৰ যিবিলাক অপজিশ্যন যিবিলাক দল আছে তেওঁলোকৰ
এতিয়া আমি নিশ্চিতভাৱে চালাঘাটতো আমি জিকিম ৰাইজৰ সঁহাৰি যথেষ্ট পাইছোঁ গতিকে আজিৰ দিনত মই কিছু কথা ক'ব বিচৰা নাই যে চালাঘাটে জিকিম আৰু UPPLA আমি প্ৰচেষ্টা আমি পাম এককভাৱে আমাৰ চৰকাৰ গঠন হ'ব ৰাইজে যোৱা 5টা বছৰত UPPLৰ যিটো চৰকাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ যিটো চৰকাৰ সেই চৰকাৰটো ভাল পাইছে গতিকে এইবাৰ পুনৰ দ্বিতীয়বাৰৰ কাৰণে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ বনাবলৈ এটা সুযোগ দিব তাৰ কাৰণে আপোনালোকে দেখিছে নববা কোনোবা কল্পনা কৰা নাছিল তেনেকৈ সমষ্টি আমি জিকিছোঁ মানে ৰাইজে স্বতঃস্ফূৰ্তভাৱে তেওঁলোকে সমৰ্থন জনাইছে UPPLৰ এটা ঢৌ আছে গতিকে আমি 25টা আমি নিশ্চিতভাৱে আমি বেছি হ'ব পাৰে